खुलुमबाय हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय ओमफ्राय नै फुंनि 5:10 जाबाय ओमफ्राय जों दा कामाख्या मन्दिराव थांगासिनो बोराय बुरि सानैजों माने फुङाव थाङाबा जाया नङाबा बिराद भिर जानो नागिरो नालाय दाबो खिजान भिर जानानै थाबावबायसो खोमा आरोना सौहैबासो मिन्थिसिगोन अखा थाइफ्रिदों गुवाहाटियावहाय अखा हागासिनो दङ एसे गुसु जाथारबाय ओंखायनो हाबजेननाय गेट मोनबायानो नै सोरांफैबावबायसो सफैगौमानियावनो फुल प्रसाद बायनानै लाग्रोखाबाय जोङो बिमानि नामै फुङाव ओंखारबोबाबो नै प्रसाद लानायावनो लेट जाबाय जोंहा ओरैबायदि मानसि जाखाबावबाय गोलाव जाथारबाय नामा फिफा जेनेरेलाव हाबग्रोबाय आरोना जोङो माने एसे थाब होनो मोनगोन खोमा सानदोंमोन जेनेरेलावबाबो आरोना जेनेरेलाव हाबनानै थाथ'दोंमोन खिन्थु एकथा जाहैबाबो होनो मोननाय नङा खोमा फुजाखौ ओंखायनो बसुमतारिया VIP टिकेट लायबाय आरोना ओमफ्राय दा लाइनाव दं बियो ओमफ्राय आं नै दा थांगासिनो दङ उपाय गैया आं सानदों मंगलबार सुनिबार नङैखाय दिनै बारा भिरबो जानाय नङा खोमा होननानै ओरैबायदि मानसि फाइनालि सफैबाय आं नै मेन मन्दिराव सिङावथ' होनो मोना दा आं सिखांनो हाला ini VIP टिकेट दाननोबो नाय बेसि गोलाव लाइन थांनाय जुदि सिङाव बिमाखौ जुदि दर्शन खालामनो मोनाबा माला ना थ' बेखायनो नेथाबथारनोसै आरोना आलारि बाथिखौ सिङाव होनो होआ माने स्पेसआबो खमखा नालाय थ' बेखौ बाहेरायावनो होनांगौ जायो ओंखायनो आं बाहेरायाव होनानै लाग्रोखाबाय आरोना itu jalan lagi tuh? Jalan di. Podi kali ni. Apa jalan ini? Sudah masuk. Kita.
VIP रुमाव नेगासिनो जोङो ओरैबायदि भिरखामोन ओमफ्राय माबा VIP टिकेटखौबो मोनाखै गाबफ्रामलायनानै ओमफ्राय सासे फन्टिजों रायलायनानै हाबनो मोनबाय दांहरदो बेयाव गोजौ बे खोब नारसोथार ओरैबायदि बोरमा दंसै आरोना 10 थाखा माने प्रसादफोरखौ गाहायाव लानो हाया गावसोरसो जाग्रोनो नागिरखायो बोसोरनैसो सिगांथ' आङो बोरमा नुवाखैमोन माने बयबो हगारहैयोना पन्डिता जोंखौहाय खनथाम गिदिंनो थिनदों नालाय बिमानि मन्दिरखौ फुजा होखांनायनि उनाव थ' बेखायनो जोङो खनथाम गिदिंनानै लाबाय आरोना ओमफ्राय फुजाखौ मोजाङै मोजां होफुंनो मोनबाय सिंथाराव बिमानि आसनावनो जों हैनो मोनथारदों आरोना मोनफा हो बिदाय लाबाय दाना थांफिनसै बहुद खस्थ'नि गेजेरजोंबाबो होनो हाबाय आरोना ओंखारनानै डाइरेक्ट ISBT थांगासिनो दा मानो होनोबा बासआ 11:30आवनो ओमफ्राय नै 11:00आनो जाखाबाय आरोना ओंखामखौनो जानो हास्लाबलाथाय बोरायाबो डाइरेक्ट अफिसनि थाखाय रेडि जानानै फैखादोंमोन बाट बेबो फार्स्ट आवाराव हास्लाबहैला आरो दिनै नै बाजैयाव जानो फैलायबाय माने बियो माबानि आरो दाख्लैनाथ' 6 माइलावमोन ओमफ्राय दिनैना ISBT खाथियावनो आरो बेबो एखेयानोखा क'क्राझारनि मालिकानोखा बेबो हाखु दाखु खाबदाब ISBT खाथियावखाय बास टिकेट लाखानानै फैबाय Bang, फुजाबो होनायखाय निरामिसखौनो जाबाय आरोना जों बोराय बिदि गोथावनो फुजा होखांस्लाबनो हायो बोरै ना बेदर जाबावनो साननानै गुन बास गाखोनो फैबाय आं थांफिनसै हाखु दाखु क'क्राझार हाबबाय मोनथारनोसै एसियाव थानानै गन्थंआसो थे जाजोब्बाय आंहा सफैबाय लोगोफोर नै सफैनानै ओमफ्राय ब्लगखौ फोजोबनानै लाग्रोनोसै होननानै आङो फ्रेश जाथ'वाखै ओमफ्राय नोंसोरजों एसे रायज्लायग्रोनोसै सानबाय आरोना एसे लेट जाबोबाय आरोना माने गारिया बिराद माबा खालामदों डिले खालामदों जायखौ मोनो बेखौनो थिखांबोदों
ओमफ्राय नै आंहासो गन्थं थे जाबोबाय एसियाफ्रा होखावबोबायना बासाव लोगोफोरा आं मैया थांदोंमोन ओमफ्राय मैया थांनानै ओमफ्राय माने बोरायनाबो देहाया एसे उसुस्थ' जानानै दंमोन नालाय बेखौ नायथावथाव थांनानै ओमफ्राय दिनैहाय बिमा कामाख्यानि मन्दिरावहाय फुजा होनानै फैबाय आरोना मानोना थांनो सानबाबो मिलाया जागासिनोमोन ओमफ्राय दिनै थांथारबाय आरोखि थांनानै दर्शन खालामहैनो सानो बाट मिलाया होननाय दंना माने गाव लेंहरबासो जोंबो थांनो मोनो होननाय बिदिनो जाबाय खोमा ओमफ्राय थांनानै फैबाय दिनै फुजाखौ माने ओरैबायदि जाबावबाय माने टिकेटानो होबावला बन्द' खालामबावबाय ओमफ्राय बिनिफ्राय जेने थेने रायलायनानै हाबनो मोनबाय आरोना मानो होनोबा आं बिराद माने दर्शन खालामनो लुबैनानै थांखाथारनायमोन मानो होनोबा लास्ट इयारावहाय उत्तराखन्डआव जों बाबा केदारनाथ धामावहाय ज्यतिर्लिंआव बाबा केदारनाथ बाबा शिबनि ज्यतिर्लिंआवहाय दिनैनि डेटआव जों होनो मोन्दोंमोन आरोना फुंनि 2ता 2:30सोआवहाय बे जायगानि पण्डितफ्रा ओमफ्राय आंखौहाय दख'ना गाननाय नुनानै एसामिस नामा जादों आरो ओमफ्राय बिनिफ्राय औ होननानै बुंबाय आं मानो होनबा बिसोरथ' आसामावहाय थाग्राफोरखौनो बिसोर एसामिस होननानै बुङो नालाय ओमफ्राय माबा आसामनि बर' होननानै खिन्थानानै लाबाय आरो जों ओमफ्राय बिसोर होनबाय आरोखि आसामनिबा नोंसोरो बिमा कामाख्यानि मन्दिराव थाङा नामा जाबाय थाङो होनबाय जोङो ओमफ्रायथ' बेयाव फैदोंबा नोंसोर बिमानावबो थां होननानै बुंहरदोंमोन आरो बिसोरो मानो होनोबा बिमाजों बिफाजों सासेयानो ओमफ्राय बिनिफ्राय इसोराथ' सासेयानोखा नंखागौ थारमाने बिफायाबो बिमा सक्ति नङाबा बेनाबो आधुरा होननानै बिसोर थिनहरबाय थादोंमोन आरो दा बिनिफ्रायनो नै थांनो सानबाबो मिलाया ओमफ्राय दिनै नागारथारासै आरोखि आं जिद जानानै थांखादों आं थांगोन बाव दर्शन खालामनानै फैगोन होननानै आरोना ओमफ्राय गोसोखौ बिराद गाज्रि मोनबायमोन दहाय VIP टिकेटआ जोबोबा जेनेरेलावथ' नों हाखाया माने दाबो जोबाखै जानांगौ लाइना गाबगु खुगु जेने थेने इसोरनि अननायाव हाबबोनो मोनबाय आरोना थ' बेनो लोगोफोर जोंजों लोगोसे नोंसोर बयबो मोजाङै मोजां थानो हाथों आं बेखौनो मंगल कामना खालामो ओमफ्राय बेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय गुड नाइट